खबर हरनो आबैखौ फाथो फायखौ मा मैगं मिस्टा बांगाल हो मैथा बांगाल मिस्टा बांगाल जोंथिं मिस्टा बुङो ओरैनो मानसिफ्राथ' गोबाङानो मैथा मैथासो होनना बुङो मैथा बांगाल जोंनिया मिस्टा मैगंहाय नै सासे एसेरा थोरसि मानजिबाय थानो नांदों दा ओमफ्राय साहा फुदुंना फुदुङाखै फुदुंदों जानाय लोंनाय थोरसिफोरखौ सुस्र'जोबनो नांदों लोगोफोर नै बेरेफुंजानि साहा लोंनाय जि बिस्कुटखौ गांनै गांथाम आखायाव मुथा खालामनानै जाखायो ओइनै आरो खासे बिस्कुट गथ' गोरलैयाइनि बिस्कुट बिनानै गाबलाबायदो Mother Earth classic सान्दुं दुङाबाबो हि सुनायानो बिराद हि ओंखारबाय थादों नामा हि सुगासिनो बिराद हि ओंखारबाय थादों सान्दुङासो मा खालामोसै आरो नै सासेया आरो साराय लाबोना फैबाय फुंनि जाखांबावबाय खोमा साराय सुनायानो जोबनो थांला फुंनि ओंखाम मोनबाय मा ओंख्रि मिस्टा बांगाल खान्थाल बेगर आरो ओमफ्राय पटल फ्राय बिदिसो दे होमबा आंनोबो ओंखामखौ खुरदो ना मानो जाहोलांसै लासै लासै जायो नामा टाइमा दायो 8:22 लोगोफोर फुंबिलिनि ओइनै आथिङाव थाम्फै बादों ओमफ्राय आरो जायो ना माय जानबा जायो नै गबनो मोस्रोमबावसोयोमोन नै दा लोगोफोर बेखौलाय मा खालामनो सबिनखौ हो फ्राय खालामनानै ओमफ्राय ओंखाम संला बारा जानि ओंखाम संला फ्राय खालामना मानो ओंखाम संना जायो नै सासेया बेनिफ्राय दा नैबे मामोन नैबे सुजि मोननो एसे एवदोंमोननो बेनिफ्राय दा गैला बेखौबो आं मोनजायासै आरोना इसोरनो जाजोब्बाय खोमा आंबो जायाखैरा दा सबिन गोथांखौनो जाबाय बा मानसिया बोरै जागासिनो खामानि मावना आगोर मोनाखै नामा होननाय
जियानो जा लोगोफोर माने आङो अमा एसे लाना फैदोंमोन दा बेखौनो माने बोरै सङो बोरै संनाय जायो मा होनानै दा नोंथांमोननो एसे शेयार खालामलायनो सानदों दायो नै आङो बेयाव माने जिरा लादों रेड चिली लादों गरम मस्ला लादों सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु आलु बेनिफ्राय इलाइसि जि एसे हायो आरोना बेनिफ्राय लास्टाव नै बिलाइखौ लादों खासिथारिया ना मा होनना बुङो बेखौ लाफादों बेनिफ्राय दा नै दैयाव होबाय दा बेनिफ्राय जों माबाखौ होनोसै नै जिराखौ होफाग्रो फार्स्टआव थिखांनानै नै जिराखौ थावजों एसे एवफाग्रोनोसै मोनथिया नायग्रो सिनाया नैबेदां एना जिरा बेनो नैबेसो जिरा नंथारालै दे हो जियानो जा जिराबाबो गरमबाबो होफादेरना हो आखाइ दैसे माबा खालामना होब्रा जिराखौ होबाय है मा खमायजोबखो ना माखो दा नोंथांमोननो जि हायो नायलांबाय थागोन नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन बेदरखौ होनोसै अमाखौ दा होना हो गेसखौ फिसा हांदोंमोन आं अरखौ बेनिफ्राय लोगोसे दा आलुखौबो होफागोन हाउसवाइफ माने बेनो आरोना हाउसवाइफनि खामानिया दानि आलुखौ होबाय आरोना दसे दानो होनानै आलुखौ दा एसे गोबावनो एसे एवना लागोन माने एरना होनानै दसे टाइम आरोना दा नै लोगोफोर फ्राय मस्लाखौनो होफ्रामनाय जाबाय दा बेनिफ्राय दसे थानानै माने बेनिफ्राय बेनि उनाव मस्लाखौ एसे होगोन बेखौ एसे दंबोयो आरोना बेखौ होगोन जानो नागिरदोंमोन आंखौ ओंखामखौनो जानो होलासै मथ' आखाया